20 तारिखनि सिमै वाति कतर फाइमाबाय सुदुआनि जुलाइबारि सिमिया एनटीआर साराति प्रावनो एफेक्ट जा 19 तारिखनि सिमी 27 तारिख जरा बलाई किरिमा संसा वाति कतर फाइमाबाय फ्लाड्स एफेक्ट अंगै एकेबारे हेवी रेनफॉल नि बिसिंति वाति कतर फायै समतल प्राय नक जरा परिवार तंनाय पारा तंनाय दैलमखा आर जरा हाथाय कुचुको नक तंनाय रक गामि आमसाय रक बरनि इंके लैंडस्लाइड अंगै गोबां माने क्षति अंखा बनरगै सिनि ताकु खरकसा बीर मनि नवातिया बीर मनि त्रिपुरा सरी ब 20 तारिख वाति कतर फाइमान जरवानो फुंगनो नकनि अंखरै सामं तांना थांसानिबो बा बिनि नक तलाबो पुख्रि दंगो आरो आनो प्रोटेक्शन खाना बागै नेट लांगै बो आरो ड्रेन रक साफ खलायै बिनि पुख्रिनि आनो प्रोटेक्शन खाना थांसानिबो आचमसा तमाहिन बलाय हाथाय कतर कुवागै कलायै आबुनि बिसिंतिनो 20 तारिख बनो कमाजाक बिनि नकनि ताको बुखराव दतुगलायै तातो सुक जरा मालायाखौ ओमफ्राय 27 तारिख जराबो अरसिनि कुवाइफांतो जुलाइबारि हंतों कुवाइफांतो आइलमारा हंतों बा कुवाइफांतो कायरामपारा हंतों प्राय 27 तारिख नि पर्यन्त लामावानि ने पिस लामावा हाथाय कतर कतर बाइक लाइमानि कारनै रोड क्लियर खालामनायनि बागै जों प्राय 27 तारिख पर्यन्त रोड क्लियर होनानि बागै समय नांखा 27 तारिख परे जखन रोड क्लियर कांकांकाय सिनियर कायरामपाराव जों फायलायनानि बागै प्रशासनिक गोबां मा अफिसार एसडीएम दंगो एडिशनल एसडीएम दंगो एसपी दंगो ते गोबां मा तिनि लाइन डिपार्टमेंट अफिसार रंना तयै जों बरने और जागाव सिनि अफिसार रंना रहरै बरनि स्टेटस बा बरनि रिपोर्ट न जों नाहारका काय आं खुदबो थांना 31 तारिख आगस्टनि 31 तारिखनो आंबो सफायो ओमफ्राय आंबो खुद निजिनो स्पटआव थांका बरनि नकनि ताखौबो खुबाय कक सलायका पारानि बरबाय कक सलायका स्पटआव थांगै बिनि जे पुख्रि तंमा जागावबो थांका जों थांगै भिजिट खालायनायका बेलाय किरमा संसा आंके ताबुक जेतासिनि कायरामपाराव फाइ सकायमनि बिसिंगाखौना कायरामपारानि हयते बिनि नक जराव थांनानै अबो बाहायनो लामानि कन्डिशन बेलाय हामिया हाथाय कतर कतर कुवागै क्लायजागाबो सारा तिब्रानि बरक साइमानो ओंखाय ताबुक बिनि आ मांग थैनो बा मांनो नायतुकनानि बागै प्रशासनिक माध्यमे जों जे मानसा जरा पे खलायै तमाहिन सामंग तांजागै दंगो ओंखाय तेनि बाहायनो प्राय 7 तारिख आनि थांनाय 6 तारिख 5 तारिख 4 तारिख 3 तारिख आनि कैबिनेट दंगो 4 तारिख असेंबली अधिवेशन दंगो 5 तारिख असेंबली अधिवेशन तै 6 तारिख असेंबली अधिवेशन पाई आं तिनि 7 तारिख तिनि जरावा और जागावा 7 तारिख सेप्टेम्बर नि ताबुक सिनि और गोबां मा बरक दंगो जों बरनो तै ताबुक हायना हाय स्पटआव फाइजाक प्राय 2टा डजार मियाफोरनि सिमि बा उक्लेनि सिमि सामंग ताङै दंगो जेता सिनि ताखौ बीरमणि नवातिया आरे सरि बीरमणि त्रिपुरानि बिनि परिवार थांगै बिनि आ परिवारनि नक तलाबो बाहायके डजार बा बाहायके चेन डजार लाङै माना आबनि लामा स्नामनानि बागै ताबो लामानि फॉर्मेशन खलायजागै दंगो ओंखाय अब बैक रिपोर्ट जों जदिबो खोना कांकांकाय नारक जतन साइमाननो अ लामानो रोड फॉर्मेशन खायनानि बागै थांनाय बोसोर जे डजार ते सामंग तांमने आ डजारनि ड्राइवर बो खरकसा थैजाक दंगो आरो इनसिड अ सामंगनो तांनानै थांकानिबो अ सामंगिया जेता रोड फॉर्मेशन खायनानै थांकानिबो ओंखाय बीरमणि त्रिपुरा बजे थैमाने हातायाव बाहायनो आगेबो खरंनै खरकन थैजाखनै खोनाबो जों जेता ससियेल मीडियानि बिसिंथै बा गामिनि बरनि बिसिंथैबो जों खोनाका गेताबो बीरमणि त्रिपुरानि मांनो तयै सिनि बिश्वास खालाय खमलंनि प्रेस क्लाबनि सिनि आदं रक ते खोनाका सिनि करबुकनि प्रेस क्लाबनि आदं रक बरक बाहायनो परिवारनि प्रतियो चुबानानि बागै आमचाइनि बर रकनि थानियो चुबानानि बागै प्रशासन विभाग साख्लायै बरकबो लगेरबै चुबानानि बागै बरकबो फाइलायजाक बरकबो खाय दङ होननाय खोनाबो थांनाय सिनि 2 तारिखनि सिमि बुदय आई थिंक ओके जतननो आं कबंनानि मुसुंगो अब कैसा प्राकृतिक दुर्जोर कारणे केबो साकबाय थां खालाय अमा हाय इन्सिडेंट खालायमनिया अब नेचारेल क्लाइमेटिक एफेक्ट
जे परिवार ताबुक दुर्भाग्य कारणे बिनि नगनि बरनो रुतुगै माला यांगै तंमा जरावा जों जत सम्भव परिवारनि थानिबो सोंसिनि ताखुब बिरमणि त्रिपुरानि मांनो जों रुतुगै तिखायनानि बागै एभ्रि सेक्शननि बररक बा एभ्रि अर्गानाइजेशननि बररक बा एभ्रि सोसाइटिनि बररक जों जत मानसा जों सुबानानै नांगौ अब खरक सबै खरकसना यासि सुरय अर जागावा पलिटिक्स थांनानै अर जागावा डिवाइडेड खायनानै अर जागावा हामिया कक सिलचानानै अब हिनि जरावया ताबुक सारा त्रिपुरावा एमन क्ले एफेक्ट अंजाक अबनि हयते ओभारकाम खायनानै बागै स्टेट गभर्नमेन्ट गोबांमा इनिशिएटिभ नावै दङ गोबांमा गभर्नमेन्टनि जुगिया फेमिलिनि प्रतिबो बा करिसा नुखुंनि प्रतिबो नक बायनाय रकनि थानिबो बा गोबांमा खतियंनाय रकनि थानिबो सरकार मियाफ्राबो हायनासिनि विधानसभा अधिवेशननि पाइथाकनि जरावासिनि अनारेबल चीफ मिनिस्टरनि बिसिंथै खायै गोबांमा कम्पेनसेसन दोननानै बागै साख्लाय जाखा गाबोनि बागै आं कबनानै मुसुंगो अब जुलाइबारि विधानसभा केन्द्र जों जत मानसा आं 19 तारिखनि जेता हेवी रेनफॉल स्टार्टिंग अंमानि सिमी निनि जत मानसा जरते थांनाय 2 तारिख पर्यंत बा 1 तारिख पर्यंत जों कन्टिन्यू फिल दंगो इवेन आं निजे बाहायनानै पार्टीनि दिल्लीनि ताक्लायनि प्रोग्राम तमानि 2024 नि 23 आगस्ट और दिल्लीनि प्रोग्राम आनी चीफ गेस्ट हिसाबै आनी प्रोग्राम तमानि दिल्ली जंतर मंतर किन्तु हेवी रेनफॉल नि कारणे बा फ्लाड एफेक्ट नि कारणे आनी जुलाइबारि विधानसभा बेसिकली प्राय 75% एफेक्ट अंजाक अबना आं या करै आं दिल्लीनि प्रोग्रामा थाङैमै आखनाय आं दिल्लीनि प्रोग्रामना पोस्टपोन खायै आं जुलाइबारिबो कन्टिन्यू खालाय दंनानै बागै चेष्टा नावै सामन खालाय दङ गाबोनि बागै आं कबंनाय एभ्रि पलिटिकल पार्टीनि जरा तमाहिन और एलाकानि जरा तंनाय दक बा एभ्रि सोशल अर्गानाइजेशन दक बा एनजिओस रक बा सोसाइटिनि जत सोसाइटिनि बर रखना जों जत मानसा बरनि थानिबा कॉपरेशन खायै बरक नचुबावै जों बायकै ताखु बिरमणि त्रिपुरानि मांनो जों रुतुगैति खायलाय माना आबनो जतनो कॉपरेशन खायनाय बागै आं कबो बरंगना आरो बिहिनि कगनो रगिनो आरो जों नखा मांखति खोलाय माने तमुंनो आरो जागावनो गभर्नमेन्ट बो ओंखाना हनैनो ताव जेसिबि रक्तलां माने नुगो आरो जागाव तमुंनो मांखथै मानिया हंखे बतामो सरकारनि सिमिन डेट गथै हनै साखालायजाक सार्टिफिकेट मा मानो अब ताबुक आं साइसुं व्यक्तिगत भाबे अब आं तमाहिन क्लियर सानानै कगिया तामके आबहाय सिद्धांत जोंसिनि ऑपरेशन जों बसुक जराते जों खालायमाना आबनो जों चाइतगै ऑपरेशननि प्रोसेसिंग जेहेतु ताबुक चेंजागै दंगो बा खालायजागै दंगो जतकन पर्यन्त मै आसा ताबुक कन्टिन्यू खालायजाकनाय लास्ट स्टेज थांगैसिनि तामो डिक्लेरेशन होनाय अब फेमिलिनि बरक बाय कक सालायनांनाय एलाकानि बरक बाय कक सालायनांनाय बा विधानसभानि ऑल पॉलिटिकल पार्टीनि लीडर बाय कक सालायना नांनाय अब बरक बाय कक सालायबायनि परे बरकनि हयते तामो प्रपोजल फाय बा सोसाइटिनि हयते तामो प्रपोजल फाय बा आमचानि हयते तामो प्रपोजल फाय बनो बेस खायनो आं बाहायनो पुचुक लेभेल नेसिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर बा कैबिनेट आबनो डिस्कस खालायजाकनाय